बे समावहाय आङो 8 नं दतमा कनस्टिटिउसननि सिङाव थानाय नेपालपारा प्राइमारिनि जे स्वच्छ भारत अभियाननि जे हासिब सिबनाय हाबाफारि बेखौहाय दिनै लानाय जादों आरो बेवहायनो नुजाफैनाय जोंनि साफ्रोमबो जोंनि नेपालपारा प्राइमारिनि सिङाव थानाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जे दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियावहाय लोब लोबै फैनानै जे हाबाफारिखौ जाफुंहोफैदों बे जोंनि नेपालपारा प्राइमारिनि सिङाव थानाय जे बड'फानिफ्राय लानानै बड'फा स्कुलनिफ्राय लानानै दिनै नाराबारि एलपि स्कुल आरो नेपालपारा एलपि स्कुल बेनिफ्राय बाजार एलपि स्कुल बेनिफ्राय जोंनि नाराबारि दा बे मोनबा स्कुलावहाय माखासे हाबाफारि बे सिबनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंजोब्बाय आरो जोङो बे हाबाफारिखौ लानायाव जोङो फैगौ 2 थारिख नभेम्बरावहाय स्कुलखौ खुलिनाय जागोन बेनिखायनो जोङो बे फरायसाफ्रा जाहाथे फैनानै स्कुलाव दाखोरफोरखौहाय जेनेबा सिबनाङा सिखोन साखोनैनो जेनेबा बिसोरो फैनानै हाबफैनो हायो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय 8 नं दतमा कनस्टिटिउसननि सिङावनो थानाय जेनेबा नेपालपारा प्राइमारि हिसाबै आङो बुंनो लुबैदों जे बेवहाय जे जोंहा इउपिपिएल पार्टियानो 8 नं दतमा कनस्टिटिउसनाव देरहाखागोना रोखाखा मानो होनबा जोंनि पाब्लिकफ्रा बेवहाय फैनानै जे खामानि मावफैदों बेवहायनो जोङो मिन्थिखायो जे जोंनि ओनसोलावहाय बा जोंनि 8 नं दतमा कनस्टिटिउसनाव ज्यतिरेन्द्र ब्रह्म सारानो बे 8 नं दतमा कनस्टिटिउसनावहाय जोंहा देरहाखागोन आरो जोंनियाव नेपालपारा प्राइमारि हिसाबै जोंना बुथ 3 दङ बे बुथ 3आवबो आगोलावनो जोंहा देरहाखानाय आरो देग्लायबो जोङो मोजाङैनो भट मोनलांगोन मानो होनोब्ला जोंनि मावग्राफ्रानो देखायखाबाय बिनिखायनो आङो दिनैहाय देरहाखागोनबा जोंनि ओनसोलनि नेपालपारा सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि बिदा फंबाय आइ आफा बिथांमोनहा लोब लोबैनो जाहाथे फैनानै गोनो गोथो जायालासिनो जाहाथे फैनानै जोंनि खामानिखौ साक्सेस खालामफैबावो आं बेखौहाय खावलायबाय बे समावहाय दतमा 8 नं दतमा कनस्टिटिउसनल' नङा जोंनि बाहायनो मस्त जोंनि इउपिपिएल दोलोआ गासै 40टा समितियावहाय केन्डिडेट होदों दा बेवहाय जोङो गासिबो इजियैनो देरहाखागोन बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो बे ओनसोलनि एबा जोंनि नेपालपारा प्राइमारिनि सिङाव थानाय आइ आफा एबा साफ्रोमबो भट होगिरि बिथांमोनखौ भटखौ नस्थ' खालामालासिनो नैबे जोंनि फैगौ बिसायख'थिखौ लानानै दिनै ट्रेक्टरनि सबियावनो भटखौ होयो आं बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय इउपिपिएल लं लेफ्ट इउपिपिएल लं लेफ्ट ज्यतिरेन्द्र ब्रह्म लं लेफ्ट ज्यतिरेन्द्र ब्रह्म लं लेफ्ट प्रमद बर' लं लेफ्ट प्रमद बर' लं लेफ्ट ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो सरकार गोदान नांगौ जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो मोजां सरकार नांगौ मोजां सरकार नांगौ इउपिपिएल लं लेफ्ट प्रमद बर' लं लेफ्ट ज्यतिरेन्द्र ब्रह्म लं लेफ्ट